जारौ समायना राजाखौ बे जोंनि गोदान पार्कखौ देखायहैयाखिसै आरो सल'खौ बाजारखौ गाबोन समफोर आदायानो देखायहैदो अ जागोन दे गाबोन देखायना लाना फैसै दे राजा आं सल'खौ बाजारखौ जागोन आदा राजा अ आं दिनैबो नोंखौ बेरायलांनो हानाय नंला नों जारौखौ लानानै बेरायना फैदो दिनैबो बहाबा ओंखारदोंमोन आदाया औ बे आं सासे लोगोनि फंबाया गोसा लोमजादोंनो बेखौ नायब्रबना फैनां जागोन दे जारौ समायना मामोन आदा अ बे राजाखौ नों दिनैबो थांफानानै बै नुयै जायगाफोरखौ देखायना लाना फैदो आं बै नोंनि आदा बिक्रमनि फंबाय रहितआ गोसा लोमजाथारदोंनो बेखौ नायब्रबना फैनि जागोन दे आदा दा थांदो दे राजा दे आदाया जिरायथ' नै आदा बे जोंनि इएमनि न' नै आदा बे जोंनि गोदान खुलिनाय पार्क अ नंगौ नामा औ आदा अस्ट्रिक्टआव दं बेहाय फैलाय नायनि थलाय नायनि बेफोर जाजोबाखै नामा जाजोबाखैथ' आरो बैबो दं आदा कमप्लिट जाजोबाखैना बेनिखायनो दासिमबो अपेन खालामाखै अ फै आदा बेयाव जिरायनि थ' बिसोरनि जिउ सोलेरफोराबो जि अन्थाव बाथाव मानसि बायदिसो बेथ' थाखायोनोखा बे संसाराव मानसि दाउसिन दाउला जिब जुनार बायदियै महर लानानै जोनोम लायो गाव गावबागाव अनलायनाया थाखायोनोखा नंनायालाय नंगौ आदा थेवब्लाबो आदा मानसि जोनोम लायोब्ला जेरै सुखु दुखुनि गेजेराव सहायलांनांगौ जायो जिब जुनार दाउसिन दाउलाफोरा सुबुंफोर बायदि सुखु दुखु सहायनाय गैया नामाथाय जोंलाय बोरै मिथिनो बिसोरनि सुखु दुखुखौ समायना जायसो जिब जुनार दाउसिन दाउला जोनोम लादों बिसोरसो मिथियो बिसोरनि सुखु दुखुखौ नंमारगौ आदा नों बुंनाया सैथो थुदो आदा समाबो जाबाय थ' आदायाबो सफैसिगोनसो होनदां थग्रोदो ना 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 ला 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 अ जारौ अ नोंसोरनाव दाखोर फैदोंमोन नामा ए फैयाखै आदा सोरमोन आदाया ए आं दाखोरा जाहानाव खामानि मावो जारौ ए जिरायफै आदाया अ नांला दे जिरायला आंना खामानि दं थांबाय थानोसै दे होमबालाय आदा जिरायाबा ए सफैबाय आदा औ जोंनि लांहिन टाउनाव बेरायनानै मा मेथाइ लाबोखो आदा आंनो नै जुलाफिसो जारौ जारौ समायना दिनै आदा जहनखौ सोरबा सिख्ला मटर साइकेलाव थिखोलांनाय नुदोंहां नुमारदों आरो औ नोंसोर थांखांनायनि उनावनो आरो आदा दाखोरखौबो सोंफैदोंमोन फैदों नामा होनना ए गावनि सोरबा सिनाखि जागोन बे नङाहाय बे सिनाखि बाखि एथ'ग्राब गावनि फिसाय बायदि जान्जियाव हमना गोबाना थाङो नामा जों खोनाबाय थानाया नंमारगौसो नामाथाय आंथ' बारा थिग मोनाहाय आदा जहनखौ आं नैबे आलासि आदाखौसो जा मोजां नांखायो थान्दा
काश्मीरनि बरफ बायदि दानि फैनायाव नोंसोर सानैखौसो जरा जा मोजां समायथारनाय नुथारदों आं थोद फाग्लि खोनागोन समायथारबालाय खि दाखि जानो हाबावो नामा हाबानि थारिखानो थिग जाखाबाय आदा आलासिखौ मा देखायबोखो जारौ ए पार्कआव बेरायनानै फैबाय हेलौ नोंथां गुड मर्निं गुड मर्निं खबरा मोजां ना नोंथांना मोजां नोंथां मोजां नोंथांनोसो आं मोनसे खबर होनो थाखाय फन खालामदोंमोन बुंलाय नोंथां बुंलाय खबरा बेनो माने आं जिउनि लोगोरि सासे थिग खालामबाय आरो बे जुलिनि डेटखौबो फैगौ मार्चआवनो थिग खालामबाय बिनिखायनो आं नोंथांखौ बै जुलिनि सानखालि फैनो थाखाय नोंथांनो नैबे एसएमएसखौ हरनाय जादों नंगौ नामा नोंथां जागोन दे नोंथां मोजां फार्स्ट जिउनि लोगोरियालाय बेसेबां गोजान जाखो एसे जानगारनिनो मोजां जाबाय दे नोंथाङा नाथाय फैनो बावनाङा बावा नोंथां थांथारगोन आरो नोंथांनि बै जिउनि लोगोरिखौबो लाबोफा जागोन दे नोंथां बावनो ना नोंथां फैनो बावा नोंथां होमबा दे फनखौ दोनथ'नोसै ना दे बाय नोंथां दे बाय समायना मा लांफैदों जेबो लांफायाखै आदा बे आदा आलासिया जोंनि लांहिन टाउनखौ नायनो होननायखाय बेरायफैदों आलासि बिथाङालाय बहानिथो जाखो ए आलासिया आं बाक्सानि नैबे समायना बिदाजों गुवाहाटियाव मोनसे रुमावनो ज' थायो आदा नैबे आदा जहन नोंथां आंनि मुङा राजा बसुमतारी नाइस टु मिट इउ दे होमबालाय नोंसोर बेरायबाय था आं सासे लोगो हमना फैनि औ दे मिथिस्लाबै गोसोआ नोंनि अनगा गोजोन गैया एखुथा मिथिस्लाबै गोसोआ नोंनि अनगा गोजोन गैया एखुथा I am
रिजिमिनिना दावराय मेगन नोंनि रुजु जानाय नोंनि हाथाय रिजिमिनिना दावराय मेगन नोंनि रुजु जानाय नेवसि हाया बासिनो हाया नोंखौ रजे बासिनो हाया नोंखौ रजे थिना दोननाय जोंनि रादाया गोरोबनायनि बे मिजिङा थिना दोननाय जोंनि रादाया गोरोबनायनि बे मिजिङा जिंगा दासि थार जागोन जुलिनि गोरोबनाय बे जोंनि देवलेङा गोरोबनाय बे जोंनि देवलेङा मिथिस्लाबै गोसोआ नोंनि अनगा गोजोन गैया एखुथा बुंस'हायै गोरबोआ नोंनि अनगा गोजोन गैया एखुथा बोथोरा बारग'लायलांगोन नामा सना नोंनि बुंनाय बे गोरबोनि राव बोथोरा बारग'लायलांगोन नामा सना नोंनि बुंनाय बे गोरबोनि राव खाफालावसो गैया नामा अन्नाय मोजां मोननाय गोरोबनाय खाफालावसो गैया नामा अन्नाय मोजां मोननाय गोरोबनाय दा सानसेनो गोबां बाथ्रा दंखायो दा अराय नोंजों दा सानसेनो गोबां बाथ्रा दंखायो दा अराय नोंजों जुलिनि गोरोबनाय बे जोंनि देवलेङा गोरोबनाय बे जोंनि देवलेङा मिथिस्लाबै गोसोआ नोंनि अनगा गोजोन गैया एखुथा साला बिमानि दाउला माथो जादोंब्रा जिलाय दारमाखानि बिमा फिसाया साला बेराथारानो बेराथारानो खेला मोनदों दाखोर अ गेटखौ खुलिलाय हाब आदाया अबाव थांनोब्रा गोदान गाननानैलाय नोंलाय मानो नांगौब्रा बै लोगोनाव बेरायहैनां बेथा लोगोनाव थांनोनो बियो दारमाखानि बेटाया गम मोनाखै बिफाखौ जेलानाखि बिफाया गम मोनगोन दारमाखानि बे थांख'आ जेन'खा नाहु जायो बेटा नोंबो बिफाजों नाहु जाबासो गमा मोनगोनलाय नों बेटा साला कलेजनि कृष्ण जादों बियो हाय दारमाखानि बेलाव होबांसिगौलै जाव
दे ओंखारदो मा जाखो ओंखारदो लाजिनायसो मोनबाय आं सिङाव जा मानसि थागोन बे है लाजिनो मा लोगोसो आंनि फै दासो सफैदों आलासिया फै औ सफैबाय नोंथां नोंथां सफैबाय दे एसे लेट जाबाय बेवाया बेनो ना नोंथां बाजै मोजां ना मोजां बाजै आलासिफोरखौ सिङाव सा लोंनो लांनाय फै रथ' नोंथां दे नोंथां सिङाव न'फ्रानो गुलाय गुजाय जाजोब्बाय लेथेर फिथेरनो जोंहा दाखाराव अबाव थांखोथाय मावनो दांनोबो मानसि गैया होननानै मिथिखायो बियो न'फोरखौबो एसे साफा खालामनो हायो बियो खामानि मावना थैदोलै फेन्दा फुवार फुवार जावबाबो गला नों जावनायखौनो जावबाय था ओइ दाखोर मा नांगौ मादै बाबु ज'ना हर जानानै फैदों गारिया हाब्रुथार सुना हैलाय एसे थैबाय आं हालालै बे सुनि खाफालखौ राकेश हेलौ बा दाबो बिसिनायावनो दं नामालै समाया 8 बाजिलायबाय नेगासिनो दं आं मा 8 बाजिबाय 8 बाजिबायथ' आरो र' 10 मिनिटल' र' दे थाब सहैगासिनो दं सालाया साब्रै साबाजों गोसो लायगोन दाखोरा गारि सही टेकोर अल्बाव बैसोआव होल्लां होतां जालांबाय खबर गैया रुवाथि सासेबो लाखिया दारमाखानि हाबाब फुंनिफ्रायनो मोनाजासे खामानि थिनो मामा आंखौ मटर टेक्सि जुमाय नाम्बार बिसिनाय नासा जुदां हाब्रु जालायबाय साला दाखोनि खबर लाया बिसोरो दारमाखानि साला एक्साइजन सिख्लाजों लाइन मारिगोन गारियाव बेरायगोन खले खथेब जालांबाय खबरानो गैया मा जाबावगोनलै दाखोर देहाफोरानो आंना लयले लांजोब्बाय आंनिबो खबर लाया दारमास्ताने बेबायदि न'खराव बोरै रुवाथिफोरा थानो हानो बाबा खामानि थिननायावलाय थिग जानाय लोंनायावबा साला दाखोरनि खबरानो गैया गय खान्दिसेबो मोनजाया बेथन होनायनिबो थं गैया मास जोबनायनिबो हिसाब गैया दारमाखानि मावहोनाय बिदि जायो मानसिया हाथारलां खख्ले खथेब जालांबाय